नोंसाला बेदरबानो हरनायखौ मबाइल कभार सोलायना फैदो अखादिनो गाखोनां खोमा सालायजोबगोन आं मला चकलेट आजोखौ माजो जानो दालाय हो मबाइल कभार सोलायना फैदो बेदर बायनो थांनाया हो आइफन मबाइलनि कभार न बेनो बाजाराव ना बेदरानो मोजां ओंखाराखै सालानि गोजा बेखायनो सोमलानि मबाइल गोदान दखानाव अफार मोननायखौ लाबोफादोंमोन आङो दा जामाखौबा खियाखौ नोंसोरो ओरैनो नेहोबाय थारो आंखौ हो जेबो गैखा होननानै मिथिखानानैबो दा हराव एम्बु बुथारनो थांगोन दे अखा हायोब्ला मा एम्बु बेलाय जाग्रांबाय आङो लेथ्रा बेथ्रा हामगौ बायदो आब्रि नों आमेरिकानिखौ जेबो मिथिया एम्बु बेदर मोनजाफेराखैथ' नोङो ओरैबा जुदि खेबसे जाफ्लांबा नोङो आसि मानि सोलास्लिबबाय थागोन मिथिबाय एम्बु थेरिखौ मानि लायनो होबाय थागोन आंखौ नोङो देलाय मा खालामो नायनि आं नोंसोरखौ दिनै बे आमेरिकानि बियावसोखौबो लाफागोन आं एम्बु बुथारनायाव लाग्रा जाथों बे आंबो थांगोन दि दादा आंथ' सुग्रा जागोन नाङा हरदि हलावबो थांलाबायनो नोंखौ रोंबावनाय नङा थांनाय बोथोराव मा जानायलै हा एम्बु बंला होननानै एम्बु सित्रखौनो बुथारना लाबनाया Hey, what are you talking about? खिबा बेयावसो frog killing. Frog killing? What happened? Hey, father-in-law, we are eat mane this frog ko mangan ba by hunting we are eat some frog. Danger good. Very tasty. Oh, I see. Then you're gonna hunting them? It is idine. Para buziaखै खोमालै आबौआ नों एम्बुजों बारथिंलाबायना देखाय आङो लावथिजों दांना होयो नोंखौ बुनाया होमबासो बुजिगोन खोमा इयो संला मंला सदर बदर होनलाबायना गथ' We will go there together बेयावसो to hunting frog. Okay, let's see how it goes. I will think over it. I don't have any experience hunting frogs. Maybe I can't do that. Hey, father-in-law, once you eat frog meat, you will never forget it. Tamam good, tamam tasty, heavy tasty. Okay, I'm excited about that. Let's see how it tastes. We don't eat every kinds of frog. There are different type of different kinds of frog. We only eat एम्बु बुंला Okay, then I will try it. माने बाबा दादाजों मोजाङै थांफागोन नामालै एम्बु बुथारनायाव मासेबो मोनबाबा हामगौलै गथ' कुजात्रा होननायाव Today निरामिस will happen de father-in-law don't mind we will hunting na tonight don't worry. Okay, no problem. फाइनालि आसोलफोर बेसेबा गोबावनि उनाव एम्बु बेदर मोनजासिगोन ना जों टारगेटआ खिन्थु मनासिखा दै मनासि एम्बु मोनागौमोन दिनै फैखाया रकम होननानै एम्बु तेरेखम मानि लाबगोन नामा इमान बुरजा मोनगोन नालाय मा एम्बु मोनो बेखौ लाबगोन चिकि वा बेसेबा गोबावनि उनाव फाइनालि दिनै एम्बु बेदर बया जौजों जागोन एसे ओमफ्राय फ्राय एवना जागोन हेभि मजा पार्टि आरो नों बेखौ नेरसिन नङाबा बोरमा दारिजों जागोन जाबा मा बोरमा दारिजों जालाबायनो अन्थाइ बाजारजों जागोन हो एखे बुरबक सामब्राम मसाला बुथाराखैनो मोनाखैनो गोजाव मोफो हायाव बाहो खालामखाबाय नामा बे फाग्ला सामथाइजों मेन्टेलजों एम्बु बुथारनाय मानि गथाय गानना फैदों मोनाबा खम लासिसि जागोन बे अलोनासो मारै जाथा पेदा खोथा बुंसोगारो मानसिफोराबो गथाय गानबालायनो बयाखै एम्बु मोनोनो नंगौना नङाथाय नंगौलै जाबा मानसिफोराबा खोथादों गानफब जोमफब टाइ कट गानबालायनो बिराद एम्बु नुजायोनो बिराद मोनलाबायोनो बिमा खर नोङोथ' सोर गोदानाया बिया जाथा पेदा इयाव बोथोराव थांनाय इरि एम्बु बुथारनो थांनायाव टाइ कट गानना फैबासो इयाव मिरि एम्बु मोनो होननानै मारे थगाय जायाखैथ' नोङो जाथा पेदालै बेथो फाग्लालै मालाय अफिस आदालताव गथाय गानो बिसिनाय एम्बु बुथारनाय फोथाराव टाइ कट गानो Let's go. The time is running out. We need to back soon. Zap to एम्बु बेदर जानांगौ दिनै याव फै याव मोनगोन आंलाय आपा मा आपिर मोनगोन ना मोना मालखौनोथ' माबा बुस्थुखौनोथ' मोनाबा एम्बु सित्रफोर मानिबाबो लांगोन रखरा Where are the frogs? I can't see any frogs here. I don't think we will find any frogs. Right, father-in-law, don't worry na you. We will searching on na. You just keep your mona. Don't worry, everything will fine. We will find. Okay, I hope so. Murko ki जानायफोर रकम जमा तानानै नामायबा एम्बु मोनगोन नामा नोंसोरा रेखानै गावस्रा गावसो इरि नामायबासो मोनगोन दा
इयाव ओरै नागिरबाय थाबा मुरानिबो मोना तांनिया बुस्थुखौ नागिरदों माने लकेसनखौ मोनथावगोन ना मोनथावा बायदि फाग्ला एम्बुफोराबो लेथ्रा लेथ्रि माबा खिसोर बारिफोरावसो थायोब्रा मोजां बुस्थुखौ मोजां जायगायाव मोनजोबालै आसोलफोर बिदिनो मालाबा गाज्रि जायगा खस्थ' जायगायावसो मोनो थिग बेबायदिनो हिनजावफोरखौबो गामि दफाफोरावसो आखल गोनां हिनजाव मोनोलै एम्बु थेरेयाबो माथो गोथावथार जायोनो फ्रायआवबा मोनथाराबा बेफोरखौबो लानोसै खोमालै मा एम्बु मोनो बेखौनो लानोसै होमबालाय एम्बु बालेबाबो लानोसै फाग्ला एम्बु बालेखौ जायो नामा सोरबा थैनो एम्बु सिथ्रआ माबायदि जागोन खेबसे जानाय नायो नामा एम्बु सिथ्र जानानै एम्बु सिथ्र बायदि जानो न' सिङाव हाबसोलाबायना थाग्रा बोरैबा जानानै माथोफोराबो एम्बु सिथ्र बायदि जाथोसै ओइ थु नायग्रोनोसै डायलग होबाय थानांला ओरैनोबा आंहा आमेरिकानि बियावसोनो एम्बु बेदर जाथारनांगौ माथो गैया मासेबो ओंखाराखै आगानबो गैया माथो जाम्बा बेयावलाय बहा एम्बुनि आगान नागिरला मोनलाबायनो फाग्ला एम्बुनि आगान नागिरना मोनाबा एम्बुनि खिनायलै जेराव एम्बुनि खि नुयो बेयावनो एम्बु थाखागोन बे फाग्ला जादो मुवा एम्बुनि खि नुलाबायगोन नोंलाय जागो जेरै खि नायनानै पानबो जाना दोनो रखम एम्बुखौबो मोनगो जान्दो नामा बोरै बुंगारो जाता पेता खोथा बखिनायावबा गाहाम र' इसोरो नेयाव मोनगोन खोमालै नेयाव जायगाया एम्बु थाथार ओइ मोनदोना मोनला गैथारालै बेयाव मोनाबा मोनला आरो बोरै जाबावगोनलै मेन्टेल ताय कट लंपेन्ट गानना फैनाया नोंनिया अरे बेथो मुवा बोरो ताय लंपेन्ट हिरि गानलायना फैबा एम्बु मोनसो गारोनाया मुवानि बोरो थगायदोसो खोमा मेक्सो आइना मासिखौ माइनो बुनि र' आं बुनि मोदला आंनासो एम दं आखाया आंसो नुग्रोदो आं बुनानै दाब्ले जाहोलायनि आं बुनिलै नों बुबा दानो बारजागोनसो आं बुगोन आं नुग्रोदों आंहा मोनथाय दं मोखौ कि जानायफोर बुयामोन खासे मा आं बुगोन इलाय जानोबो माबा बुथारनो हाबानो बान्था मोनगोन थां माथां सेखलायगासिनो हिरि बुरबो खानाय मानसिया जेरै उग्रपन्थिफोरखौ आर्मिफोरा गावथारबा प्रमोसन मोनो रखम मोनाखै दे स्टप mental don't judge my attitude I have experience I'm a hunter bima koroni yaw English marino bedo muaniba butaredo makar आं बुनि र' देलाय नानि नोंखौ खर'आव बुनो गारो दा लेन्जायाव बुलि नोङो थै जाम्बालाय बहा लेन्जाय नुदों नोंलाय एम्बुनावलाय है बाला दैयावसो बारलांबाय डायलगानो बारा सामब्राफोरा बहाय एम्बु फुथारनाय जानो बेलाय ओइ नोंले मासिबाव दालाय खेबसेयावनो थैखाबाय नांजो लेलाखाबाय गेद्रानो माथो बुस्थुआ बिदि माबासो मोनबानो थोबायलै खन फैदोब्रा सोरबा सासे ग फाथारैनो ल pick up the frog we got one Wow, we have found one. Wow, nice shot. How do you recognize that is edible frog? Mane? What are you talking, uncle? Hey, how could we know that is an edible frog? Mana busai bang no ulang lai. Jikuno it is eat we eat. It is called imbung la. I know there are different kinds of frogs. Is this an edible frog? I'm not sure. Yes, uncle. This is called imbung la. We can recognize easily that if the frog has if the frog has long line in the middle, I mean head to then we know that it is imbubungla. I cannot figure out what they are talking about. Hey, father-in-law, the edible frog is called imbubungla, and the imbubungla is crying like ebong. Ebong? What does it mean? Jalo, ibala be foreigner adijeng. Mane, if the imbu is crying ebong in the night, then it is called imbubungla, and it is a deadest imbu we eat. Oh, I can't understand right now. Tuh, pilih kau naik range. Saya kata sini emang kamu apa berjana? Atsada.